Hello everyone, good morning. नै न'नि मडेला बेबायदि जाबाय आरो दा लुनानै ओमफ्राय जायगा गैला नालाय नोरैबो नै बाथ' थाजोब्बाय नालाय ओमफ्राय रुमानो गैया आरो रुम मोनसेल' लुबाय बेयावनो रुम मोनसेल' बानायबाय जायगा गैयिनि थाखायनो नै बानायहांबाय नैबेयाव माबा खालामगोन आरो जाहांबाय मिस्ट्रिफोर दङ नै बानायगासिनो दं नै रायजोआव जोंना माबा गय बिफां गायदों साथासो गायखांबाय रायजोफोरा बाहाय गामिनि रायजोफोरा ज'यैनो गय बिफां गायदों आरो नै जा गोजौ गोजौ दङ अबेबा बेरा होबाय हाग्रासो दुनानै थायोमोन नालाय बियो ओमफ्राय माबाबाय मा होनो एवनानै दाननानै माबाजोब्बाय आरो दा माबा खालामबाय गय गायबाय सोरनि गारिबा नै जोंना हासबेन्डआ बेयावनो दं आरो नै माबा खालामदों गय गायनायाव दं नै जोंना बिहावा होबोगौ खदाल लानानै आरो होदोब्रा एसे आरो हो एसे दानो जोब्बायबो हा आयौ एसे ओरै होनफैदो मा खालामदों एसे होनफै खिथाफैदो फैगौ आरो र' बेनाव सोंनां मा खालामदों आरो लायबावनांगौ ना मानांगौ थालिरबो गायगोन फांबेसे जाखो बाहाय दा दिनै रबिबारखाय गामियाव गय बिफां गायदों ओमफ्राय न'खर फांनै गय बिफां लानानै होफैनांगौ रायजोआव नङाबा 500 थाखा फाइन 500 थाखा फाइनबावसो थालिरबो गायनांगोन ना होमबा थालिरबो गायगोन लासैनो रोगागासिनो दं गय फुलियानो जावखानो मानाय गैया रोगागासिनो दं दिनै डिउटि गैयामोन आरो नोंहा सुटिसो 10 दिन बा होमबाथ' बेयावनो बेरायहैनोसै अफायबा थांदोंमोन रिजर्टआव मोनायाव थांनानै आयौ आंखौ खबर गैबावा आरो औ नै बेहा बाबावबाय बेहायनो 2 घन्टा लालायलायबाय नो बाबाय आरो नों देनजार बायो गोलोमदों आं माबा मोनबा टट' मोनबा हामगौ सानदोंमोन ना टट'बो गैया माबो गैया नै जोंनि गामिया बेबायदि आरो ओरै गल गला जोब गासिबो 150 घर दङदां जों गामियाव गासै अमा जायोनो खिस्रि सङोनो नै माबाखौबो सामथाइखौबो एवला जोब्बाय नैबे खन्द ससे लामा बिफां गायबावबाय नै ना गोथां होनानै दोनजोब्बाय नै दासो नायसनबावदों आङो दहाय फैबा नायसनबावाखै बिफां गायनायखौ हाद्रिसो जाजोब्बायलै माथो माबा नांगौमोन मा होनोमोनलाय टट'बो मोनासै मानाय लोंग्रा पाइप दा हाबबोयोनो रिजर्टआव फैनायाव बिराद खुसि जागासिनो दं नै आरो बेयाव मा जादोंथाय हनै
आयौ विंगारनियानोसै जोङो बाहाय दा लोगोफोर विंगारखौबा मोनगोन ना मोनलाथाय गिदिरसा टट'जों फैनाया नैबेखौ दोनबोग्रोबाय आरो बे आंखौ नैबे गिर्जायाव फैनो होननायखाय ओमफ्राय जोंहा दा थिनालियाव गाखोनोसै गारिया नै फिल्डजो गारिजों जेब्ला थांफिनसिगोन रानि खाथा मोनबायनो टट'आ खालि बिदिल' ना बेबायदि माबा गोथां गोथांल' खारो सफैबाय नै जों दा थिनालियाव ओमफ्रायो दा मेथाइ जानो नागिरदों जोंनो एसे जाग्राफोर ओंखाम जाबाय नै जोंहा आलासि जाफैनाया अमाजों आलुजों भाजा पापर भाजा दालि जहल ना मैथा दाउदैखौ खेबफ्लाबायसो मालाय दैनै लायबावसो नै बेना दाउदैया ओंखाम जाग्रोसै जोङो दाउदैखौसो जाग्रोलायबावसै जादों दे बिदिबा जागोरनि लोगोफोर थ' गेलेदो थ' माखौ गेलेनो नोंलाय Warna zari zoro dong ada daya dapur apa mana lo jadi jadi pun jadi sih kasih lagi sana nong lagi big hakkan udah selada harus ikut bahasa bani babu nada tuh lo jangan no jangan sudah bikin paling besar